ना लाबोनायखौ बबेयाव नोंथांमोना होनो होननानै लाबोदों आरो मा मा ना लाबोदों बेखौ नोंथांमोना एसे गुवारै फोरमायना होयोबा जों मोजां मोनगोन। गिबि गिबियावनो आं नोंथांमोननिसिम आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय। जोङो गोदानै बरमायाव मोनसे ससाइटि दादों, बे जाबाय अनसाइग्रा माल्टिपार्पस क'अपारेटिभ ससाइटि होननाय मोनसे जों ससाइटि दानाय जादों। बेवहाय 22 जन माने माबाजों बे ससाइटिखौ जों दानाय जादों। दा गिबियावनो जों दिनै गिबि खेब ना हेंगारदों। बेवहाय जोङो रौ मिरगा जों गिबि हेंगारनाय जादों। ओरैनो माफा माने कमनबो फैदों, नाथाय रौ मिरगा जों हेंगारनाय जादों आरो जों 102 किल' बेखिनियानो। 102 किल'। आदसा बबेयाव दोङो बे फख्रिया? बेयो जाबाय नलबारिनिफ्राय खोलाहा मोनसे दिगिलि होननाय जायगा, बे दिगिलि होननाय जायगानिफ्राय जों बेखौ लाबोनाय जादों। ना लाबोनाय जायगाया बियो आरोना। बे नोंथांमोना बे हगारनाय फख्रिया, नोंथांमोननि फख्रिया बबेयाव दं बियो? बे जाबाय जों मोनसे ससाइटिया बेखौ जोङो बोसोरथामनि थाखाय मोनसे जों दाग लादों। बे जाबाय बोसोरथामजों मथा मथि 4 आखरजों 12 बिगासो जागोन। बेखौ जोङो 1,60,000 बोसोरथामनि थाखाय लानाय जादों आरो। बोसोरथामनि थाखाय गोजोन थिगानो दं। नोंथांमोननि जिखिनि नाजानाय, बे नाजानाया जाहाथे मोगथां महर जानानै नुजाफैयो, बेखिनिखौ जोङो जोंनिफ्राय आसा थिनाय थाबाय। लोगोसे गसाइनि सेराव आर'ज गाबबाय जाहाथे नोंथांमोननि जि माल्टिपार्पस क'अपारेटिभ ससाइटि, बे ससाइटिया जाहाथे गोजौ फारसे जाहाथे दावगालांनो हायो, बेखिनिखौ गसाइनि सेराव आर'ज गाबहरबाय। सरकारनिफ्राय मा लुबैयो नोंथां? सरकारनिफ्रायथ' जोङो मोननो लुबैदों, जिहेतु जों ससाइटियाव थानाय जिखिनि जोंनि बडिनि मानसिफोर, जों मेम्बारफोर गासैबो जों माने दुखिया गोजा, रावबो सार्भिसमेन गैया। ओमफ्राय रां रुफानि जोंनियाव एसे आंखाल। बिनि थाखायनो हायोब्ला जोंनो दासान्दि होयोब्ला बिटिआर सरकारा मोनसे नानि जि आदार बा ना फुवान हेंगारनाय, बे ना बायदिसिना जोंखौ मदद होयोब्ला जों गोजोननाय मोनगौमोन आरो। ना फिसा बानायनाय जागोन नामा? ना फिसा जों एबार गिबि खेबाव बानायनाय जानाय नङा। जों नाथाय सानदों नैथि बोसोरनिफ्राय जों सानदों ना फिसाबो एसे जों बानायनाय मोनसे सानदों आरो। नोंसिनि ससाइटिया ना फिसाल' ना आरो बायदि खामानि? जोंनि ससाइटियाथ' ना फिसाल' नङा। जोंनि ससाइटिया दासान्दि जोङो साननानै दङ गोबां खामानि, जे मोसौ फिसिनाय, बेनिफ्राय जों बोरमा फिसिनाय, अमा फिसिनाय, दाउ हांसो, बेबायदि माखासे जों साननानै दंथ'यो। नाथाय गोदान हिसाबै जों गिबि खेब हिसाबै जों ना हंगारनाय फुख्रियाव ना बे फेदेरना फाननाय, बेखौबो जों लाग्रोनाय जादों। बरमायावल' ना गुबुन गुबुन जायगायावबो खामानि मावगोन नोंसोर? दासान्दि जों बेखौ बरमा खिनियावनो लाथ'दों, नाथाय जोंनि साननाया जों माखासे गुवार जायगायाव जों बेखौ लाखैनो गोसार होनो सानदों। गुबुन जायगायावबो जों मावहैनो सानदों, बेनो आरो।